महाराजा मा एसे गोबावलै दा बुंसै आरो बिथिंजाय गरम बिथिंजाय सान्दुं गोसा मानसिफोरनि गोलोमदै मोनामनाय लजिंआव थाफैनांगौआबो बिराद दिगदारलै फारसेथिं बिराद लासिंसिं मोनबाय आं बेफोरबायदि थफ्ला थफ्लि लानानै लजिंआव फैनो बाइक थानाय मोनबासोमोन बे बाइकबो गैजा रोङा जाहैबाय साला सोर बुरबगा आयेन दानायब्रा लेखा फरायनांगौ साख्रि मावनांगौ होननानै गोदोनि बायदिनो थागौमोन ना दन्दराव थागौमोन अन्थाइजों अर सुखांगौमोन जिंगालाला हु हु होननानै बेबायदिनो थैलांगौमोन ना साला बेखाराव लेखा फरायनाय साख्रि लानाय आयेन दानानै होदों माथो खालामबावनोब्रा महाराजा आंबो न'निफ्राय माइरं दैरं जि लाबोनो बायोलै लजिंआव थाफैबा खिन्थु उदैनि थाखायथ' लाबोनांगोन ना आरो मोनसे खोथा जाबाय ना महाराजा मा खोथा नों दसे समनि थाखाय बाहेरायाव थांथ'नो हागोन नामाब्रा मानोलै मानि थाखाय आं दासो न'निफ्राय माइरं थफ्ला मैगं थफ्ला लानानै फैदों आरो आंलाय मानो रुमनिफ्राय बाहेरायाव थांनांगौ गया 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 बिदि जाया माबालै माबा दावराय मासे फैहांदों बेनिखायनो थांथ'दोब्रा दसे समनि थाखाय मा दावराय सोर दावराय मोनब्रबलायखो नोंलाय फेसबुकनि सिख्लामोनलै दाखालि खेबसे लोगो हमखांबाय दिनै खेबसे लोगो हमनो लिंहरबावदों आं आच्छा बेथा रुमावसो लिंहरलायबावदों नामा औलै बाहेरायाव थांनो बाबाय आरो बारा फैसाबो गैयाना जि एसे दङ बेखौनो संना जाहोनोसै नामा अन्नानै थांदोब्रा बाहेरायाव दसे थाहैथ' आं थांया नोंनो थां ओइ महाराजा आंबो नोंनि खामानियाव हेल्प होयो माथो नोंबोथ' दाखालि सासे सिख्ला लाबोनायाव आं रुमनिफ्राय बाहेरायाव थांथ'दोंमोन देब्रा नों थांथ'दो दासो फैथारदोंमोनलै आं गाबोन लिंहर गाबोन गाबोन जानाय नङा गाबोन टाइम गैया थांथ'दोब्रा महाराजा माथो जानोखाय दसे समल'सो प्लिज ब्रा साला गरमफोराव दासो मोनफैथारदोंमोन आं दसेबो रेस्ट लानो मोनला होमबा आं मोनफैसिगोन बियो थांब्रा थां दा नोंखौ नुबा लाजिगोन ना बियो नोंबो मालाबाफोर सिख्लाफोर लाबोबा आंबो नायगार थाबाय थागोनलै दे थांगोन सिन्था खालामनाङा दे ओंखाम ओंख्रि गोथाव संनानै दोनगोन आं जाफैबानो जाबाय मालाबा सिख्ला लाबोनाया बिगोमाजोंसो होखारजागोन मिथिबाय थै दिनैसो फार्स्ट टाइम लाबोहांदोंलै आं माने खुजाथ्रा राव रायलायोब्रा आं हले बारा गोबाव बाहेरायाव थाबाय थानो हायालै जागोन दे आं कल खालामगोन खालामारगोनथ' खालामगोनलै आं कल खालामागौ माने फैनो हादै नों दे थांदो सफैसिगोन बियो साला सिख्लानि थाखायनो आंखौ रुमनि बाहेरायाव थिनहरलायबायना दालाय आं गोदाव सोराव बहा थाहैनांगौ जाखोब्रा सोर सिख्लाखौबा लाबोनो नागिरदों नामखौबो सोङासै आं नामखौ मिथिनानै मा खालामनांलाय र' नारजि बिदांनि रुमावनो थाहैथ'नोसै आं हेलौ मोनजागोनब्रा मोनजागोन मानि सिन्था जाबाय थादोंब्रा नोंलाय सन्थला नै आं लजिंआवसो दंफैयो आच्छा दे सन्थला दोनथ'लाय सोरबा फैदों दरजाया खेवनायखालै हाबफै फन हरबाबो मा एसे बिजिलै सोरजों रायलायबाय थायो माबालै सन्थलासोमोन जिराय आच्छा मानोबा फैदोंमोन बमब्रु सुवादा साला रुमाव सिख्ला लानानै फैदों बेनि थाखायनो आंहासो गोदाव सोराव जानांदों सोर सिख्लाखौ लाबोलायखोब्रा गावसो मिथिसिगौ मालाय सोर सिख्लाखौ लानानै फैदों आंबो नुवाखैलै बांद्राय सिख्ला लाबोबाय थानाङालै दाखालिबो जोंनि खाथिनि रुमनिखौबा मालिका हमदों दोखो बुदों रुमखौबो खालि खालामनांबाय दा आच्छा बांद्राय फांफुं खालामनाङालै नोंसोरबो बिस मुलि लोंनानै थैनो थाखाय बिस मुलि बायनोबो फैसा गैया आंनाव बबाव सिख्लाया फैगोन आंनावलाय सोर फाग्लिया फैगोन आंनाव नोंनावबोथ' सिख्लानि नाम्बार बिनानैनो थैलायलांसिगोनसां थोद आंनाव रावनिबो नाम्बार गैयालै साला बेसे गोबाव नेनांगौ जाखोब्रा बे सुवादखौ दा जोंबायसो लां दासो फैथारदोंमोन आं न'निफ्राय माइरं थफ्ला लालायलायनानै साला बमब्रु सुवादजों सिख्लानि थाखायनो रुमनिफ्रायनो बाहेरायाव दोनहरजाबाय थोद मा जाबाय थायोब्रा नोंसोरलाय दे दसे जिरायथ' आं दुगैहैनि साला बमब्रुआसो मालाय सिख्ला लाबोलायनो हाथारलायबाय आंहासो माथो रावबो गैथ'वालै आंबो सिंगोल जाना थानायाव गैयाब्रा र' हाफांखौ मेसेज हरनि आं बेयाव महाराजा देन्जार जाथारगोन नामासै माथो गोदै बुंथारो आंबो जानला माला नङा माथो बिनि गोदैयाव बुरखायजानो अब्लाबो गाव जेरै सोंदों एरैनो फिननाय हरगोन आंबो बावदोंसो आइया दुम्फामोननाव थांनानै अफ्रि लायनो खोन्थादोंमोन ना जाबायना जायाखै सोंहैनि र' आं दुम्फामोननाव ये हुइना बाट लान्जाय टेम्पाट लोगो हमगोन होननानै बुंबाय माथो बेबो र' फैगोन सप्तायाव एसे फिटपा जाना थांनानै लोगो हमहैगोन महाराजा मानि खुसिलै सासे सिख्लाया जेयाव नांहां जादों र' सोर जाखोब्रा होद नों सिनायनाय नङा आच्छा नारजि बुदां नोंनालाय गार्लफ्रेन्ड दङना गैगोना गैयाब्रा होद मा गोदाव सोराव सोंबाय थायोलै र' बमब्रमानि फन फैदों साला सुवादा खामानिया जोबदोंना जोबाखै ओइ महाराजा बहा दं मालै होखारनानै दासो गोसोखांदों नामा बहा दङलै मालै मा जाखो
माथो मानसियालाय बोरैबासो रायलायदों दा बुंसै आरो होद उनाव खोन्थासिगोन आं दे फैदो मा जादों मा होनखो सिख्लायालाय बेफोरखौ उनाव खोन्थासिगोन आं नों फैदोल' आच्छा बारु थाइबानि लारु मा जाखोनो माथो बोरैबासो जादों मानसियालाय फैदोल' होननानै बुंदों आंखौ हमजायाखैथ' न' बिगोमाजों ओइ मा सिगिलाबायोब्रा र' आं सोंहरफिननि हेलौ बमब्रमा औ मालै बमब्र रुमाव सिख्ला लाबोनायखौ मालिकआ मिथिबाय नामाब्रा होद फैल'लाय नों होद आं थाङालै नों मोजां खोन्थायाबा फैब्रा फैबा खोन्थाजोबगोन आं आच्छा र' थांगौ मा जाखोलै मा जाखो बेखौनोथ' आंबो बुजियाखै लिंहरगासिनो माथो बमब्रमाया सोंबाबो खोन्थायाखै थेवलाय नारजिबोदां आंजों आंलाय मानो थांनोब्रा आं थाङालै आंहा एसाइनमेन्ट लिरनांगौ उनाव आं लिरनानै होगोनब्रा थौफाब्रा आंजों नों गावनि एसाइनमेन्टखौनो लिरनानै लाया आरो आंनिखौ लिरनानै होनो थौब्रा नारजिबोदां थौ मा जादों बेबा थैद साला अके थौ ओइ दासो देलाय नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा नोंहालाय मानोथो हाफांनि सिगाङाव बिदि बुंनांगौ दे आंजों दा रायलाय होननानै नङा हाफाङाबो होनदोंथ' दाउसे देलायजों दा रायलाय होननानै आंसो हाफांखौ बुंदों इसेबां फिसा खोथायावनो नोङो दाउसे देलायजों रायलाय आरो होननानै आंखौ गाज्रि मोननांला बाल बेफोरबायदियालाय जाखायोना लोगोफोरनि गेजेराव जागोन दे आं नोंसोरबायदि खोथाफोरखौ गोसोआव लाबाय थाया मिथिबाय ना होमबा गाबोन सानैजों ज'नो कलेजाव थांगोन दे दाउसे देलाय जागोन दे आयौ माथो आंनि फट'आलाय फैसोगारदों दाउसे देलाय दे जोंहा सानैजों रिल्स बानायनि आयौ दे आंखौ बानायगो दे जागोन दे आंनि मबाइलजों फट'आबो जि मोजां फैखायो होमबालाय फट'खौनो साफायग्रोदो दे बा सिखिरिया दाउसे देलायजों आंखौ लोगो जानाङा होननानै गावस्रा दा फट' साफायलायगासिनो आं दा बे लामाजों बोरै एरायलांगोन दे आरो खेबसेबाव आयौ बाला हाफाङा जोंखौ माथो होलांलायथाराखै माथो दुगिदा जाथारबायहाय मालाय नुनानैबो माथो होलांबावलायाखै आयौ बाला गाबोन सानैजों कलेजाव ज' थांगोन दे जोंहा बियो सोरजों थाङो नायनि जागोन दे होमबा आं थांनोसै दे थाथ'दो फट'खौ दाहाय हरबानो जाबाय जागोन दे बा सिखिरिया फारनै आखाइजोंबो खबनो नागिरथारो बाला आंजोंबो मोजां जानो नागिरो आरो हाफांजोंबो ओमफ्राय आंखौ सानैबो सिं रायखुमायो बाथामिसफोरा नैबे दाउसे देलाया एथ'बां जाम्बि नङाथ' आया खोन्थागोन ना बमब्र मा जाखो जाबायलै आच्छा माया मा जाखो जाथाय जाबाय मोनसे मा जाथाय जाखो बेखौ बुंदोब्रा नोंथ' सिख्ला लाबोलायदोंमोन रुमाव आंखौ होखारहरलायलायनानै बुं मा जाखो बेनोथ' जाबायलै सिख्लाजोंबो बासिनानै थांजाबाय रुम मालिकआबो एसे जारिबाय रुम मालिकआबो रायनानै थांबावबायसो नोंखौ औ मा होनखो रुम मालिकआलाय माबोरैथो बेफोरबायदि जानाय आसलथे खोथाया ओरैबायदि जादों आं नोंखौ जोबोद मोजां मोनबायलै आंबो नोंखौ मोजां मोनबायहाय होमबालाय खेबसे खुदुमनोसै नामा खुदुमनायनि सिगां फंसे बाथ्रा सोंग्रोनि आं नोंसा मा मावनानै जायोहाय जोंहा आफायालाय मास्टार न'आव मा मावनानै जानो माने खेथि मावो आरो लोगोसे बिपिएल कार्ड दं रेशन कार्ड दं रेशन कार्डनि थाखायनो माइरं फ्रि मोनो आरो मासाव रेशन कार्डनि माइरं जालायलायो औ मा जाखो नोंखौ आं इसेबां दुखिया होननानै सानाखैमोन बमब्रमा मानो दुखिया नङाथ' जोंहा दुखिया नङाबा मानोथो बिपिएल कार्ड दङ नोंसानाव मानो रेशन कार्डजों मोनलायनाय फ्रि माइरं जायो दिनैनिफ्राय नों आंखौ गोसोथोनांला नोंखौ आं ब्रेकआप खालामबाय बेखिनि खोथायावनो नों आंखौ ब्रेकआप खालामनोसै आरो दादुलि औ बेखिनि खोथायावनो ब्रेकआप खालामगोन आं थांनोसै आंखौ कल खालामनांला नों दिनैनिफ्राय बिदि गारनानै दा थांब्रा दादुलि दुखिया मानसिफोरासो सरकारनि फ्रिनि माइरं जायो आंनो रेशन कार्ड गोनां बिपिएल कार्ड गोनां हौवा नाङा आंनोबो नों बायदि हिनजाव नाङा माहाजोन हौवा नागिरग्रा सिगाङावनो बुंखानो हायामोन नामा नोंसा सरकारनि फ्रि मोननाय माइरंसो जायो होननानै नङाबा आं नोंखौ गोसोथोआमोन ना मानोथो खोन्थाना लायाखै बेफोरखौलाय बोरैथो खोन्थानांगौ जाखोब्रा सिगां सोंबासो खोन्थागोन ना नोंलाय मानोथो खोन्थायाखै बांद्राय बुंबाय थानाङालै आंनोबो नों बायदि सिख्ला नाङा मा दावराव जादों रुम मालिकसो फैबाय माथो दरजा खेव मा दावराव जादों ओइ दादुलि नोंखौ आंनि बिनानाव होननानै बुंगोन दे जेबो बुंनाङा दरजा खेव औ आदै सोर बेलाय आंनि बिनानाव नोंसाथ' बिनानाव गैयामोन ना माने आमाइनि फिसाजो थगायनो फैदों आंखौ नोंसोरो रुम मालिकफोरखौ जाम्बा मोनो नामा फरायनो फैदों मोजाङै फराय मानो सिख्ला लाबोयो बेनो आंनि लास्ट वार्निं एबारनिफ्राय जुदि सिख्ला लाबोबावोबा रुमखौ खालि खालामनांगोन आरो सिख्ला दा नों ओंखारलां लासिंसिंसो खालामनो लिंहरदोंमोन आरोना नों आंखौ नों बायदि सेंग्राखौ मानोबासो गोसो थोफ्लांनाय आं माइरं फ्रि जाग्रा सरकारनि आरो मालिकजोंबो लासिंसिं खालामना हरजाबाय
दिनैनिफ्राय नों आंखौ माथोबो होनांला नुबाबो बिपिएल कार्ड गोनां होननानै आंखौ बासिनानै गालांबायलै सोरबाखि सरकारनि फ्रि माइरं जायो होननानै ब्रेकआप खालामोना खोथाया बिदिसो जादों होमबा नोंहाबो सरकारनि फ्रि माइरं मोनोब्रा बिदि होननानै आंखौबो बासिगोनसो नामाब्रा मिनिनाय मोननाले अमा राजा बेसे लासिंसिं मोनदों आं बिथिंजाय न' बिगोमायाबो रायबाय बिथिंजाय दादुलिजोंबो ब्रेकआप खालामनानै गालांजाबाय सानखाथारदोंमोन आं माबा मोनसे जादों होननानै जानला मानला सिख्ला लाबोनांलाब्रा एबारनिफ्राय बहाथो लांनांगौ जाखोब्रा हाग्रा बारिफोराव लांनानै थिगसे बुजालाबायनो नामा मानसिफोरजों हमनानै थैद मानसि गोदाव सोरावब्रा नोंनि थाखायनो साला बिथिंनिफ्राय बिथिं खारनांदों आं सान्दुं गोसायाव जाबागोनलै बमब्रा बामबुला हिनजाव गोसो थोनायनि साजाया मोनबायना दे होमबा नोंसोर थाथ'दोलै आं थांनोसै बिराद एसाइनमेन्ट लिरहैनांगौ आच्छा बारु थाइबानि लारु नै नोंथ' ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखैब्रा गोसो थोनाय सिख्ला फैगोन होननानैनो ओंखाम ओंख्रि गोथाव संनानै दोनलायदोंमोन आं गैया सरकारनि फ्रि माइरं जाग्रासो होननानै बासिनानै गालांबाय माथो खालामबावनोब्रा जोंफोरबायदि दुखिया सेंग्राफोरालाय बासि जाखायोलै नाथाय एसेबांबो दुखिया नङाथ' जोंबो सिख्ला जाथिखौनो गोसो थोलालै आं सरकारि साख्रि नङाबा दा आंहले गोसो थोआ होननायाव गैयालै गासिबो फथायजोबगोन आं सोरलै नोंनि सिख्लाया नोंखौ बेफोरबायदि लाजि फोनांनानै गालांदोंना आं फरायगोन नोंनि सिख्लाखौ थोद बिदि जायो नामा अरे नोंखौ लाजि फोनांनानै गालांदोंबा आंबो बिनि गोसोखौ दुखु होफिनगोनब्रा नालाय अमा राजा बेफोरबायदि खालामनाङा मालायनि गोसोखौ दुखु होनो हामा आं जेरै दुखु मोनदों बेबो मोननो हागौना आं दादुलिखौ दुखु होनो गोसो गैया आच्छा दादुलि मोनथिबाय दे बांद्राय सानबाय थानाङा दा मोनायाव दसे आड्डा मारिहैनोसै थ'दो बादुला बादुलि सकआव आंनाव बारा फैसा गैयालै आंनावबो गैयाब्रा आड्डा मारिनायावलाय मानिथो फैसा नांगौ ओरैनोबा गाबोननिफ्राय कलेजाव थांखानांसिगोन रेगुलारनो बेनिखायनो दिनै दसे बेरायनानै लाखानोसैब्रा जागोन दे सिखिरिजों दाउस्रि देलायजों मालाय जा लोगोखा आंखौ मालाय नायफिनथारला नोंसोरालाय मा जाबाय थायोहाय गेजेराव आंखौ दा लाबोखा दे नोंखौलाय मानो गेजेराव लाबोनो बाल दुमफाव मालाय सानैजों थिगसे लोगो जानायखौलाय बहा थांनो नागिरदोंलै दुमफाव टाउन फारसेनो ओंखारबोदों जोंबो एसे खरस लायनो होननानै नोंलाय बहाथो थांदोंमोन अमा राजामोननि लजिङाव थांदोंमोन आं दे होमबा थाथ'दो नोंसोरो आंबो लजिं फारसे थांनोसै दे जागोन दे सोरमोनहाय बियो नारजि बुदां होननानै बुङो बेखौ दैमा बारनायनि गामिया बिसोरनिनो गामि आरो आं नुफेराखैहाय जानला मानला ओंखारलाबायखाया बियो ओमफ्राय नों अमा राजाखौ सिनायो बे फाग्लाखौ सिनाया जाबाय आंनो मेसेज हरो सम सम बेलाय गासिनोबो मेसेज हरो मोजां नङा नामा होमबा अमा राजाया माथो बुंबावनो आरो सेंग्रा मानसिफोरालाय आरो थाखायना एसे सावलन बावलन सोरबा नंगौ नामा आंखौ लोगो हमनो होनबाय थादोंमोनहाय बियो मा खालामगोन लोगो हमगोन नोंनि सिनाखिबालाय मालाबा नोंजों थाफाबा लोगो हमनोसै आरो दे जागोन दे बे अखाया दासो मानो हानांगौ दे आं दा बोरै थांनांगौ जाखो माथो थमथमबो गंसेबो फैयाखै माजों थांनांगौ जाखो आंलाय बे अखायाबो जे दासो मानो हानांगौ दे मासे अखा हासोखोब्रा रुमावलाय बोरै थांनांगौ जाखो बिदिबा एसाइनमेन्ट लिरनांगौआ हेलौ आं बास स्टपआवसो दङ साथा लाबोफायाखैना आं लेटसो जासिगोन दे अखा गाबानो थांगोन आं थमथमबो गंसेबो फैया बिनानावा बबेनिमोनलाय मानो नांगौ नोंनालाय सरि सोंफ्लांबाय आं सिनाया गारान माथोलाबायो बर' रायलायनाय नुनायखाय रायदावदोंमोन आं सरि मानसियालाय सरि होनगासिनो दङ माथो बर'सोना मोजांबाबो गाज्रिबाबो जेबो नङा दे गाज्रि मोननांला गाज्रि मोना असिनाखि मानसिया रायदावबा बोरैबा मोनो आरो बेथ' नंगौ दानि जुगाव रावखौबो फोथायजालाना नों थिगखौनो बुंदों जानला मोनला मानसिफोरखौ रायदाव जालाबाया दानि जुगाव सोरनि गोसोआव मा सानदों मा साना रावबो मिथियाना हायोबा आंखौबो गाज्रि मोननांला आंबो बोरैबा रुद होनफ्लांबाय गाज्रि मोना सिख्ला मानसिफोरा बेफोरबायदिनो जानांगौ मानो होनोब्ला दानि जुगाव गोबां मानसिफोरानो फ्रड जाजोब्बाय सिनाखि मानसिनि मुं लानानै फाव फान्दायनो नागिरो आमुखा ओरै जाबाय होननानै लिंनानै लानानै थांनो नागिरो बेनिखायनो आं नों बेफोरबायदि बुंनायाव आं गाज्रि मोनाखै बायद बे आंनि मुङा नारजि बुदां आं लाब्रापारा कलेजाव फरायो लाब्रापारा कलेजाव बेयावथ' आंबो फरायो आच्छा औ आंबो लाब्रापारा कलेजावनो फरायो आच्छा बिदिब्ला खोन्थादो नों मा गामिनि आं लाब्रापारा गामिनि जों गामि खाथियावनो माथो आं लाब्रापुरनि आयो नंगौ नामा दुम्फावखौ सिनायो दा औ सिनायो दुम्फावा आंनिनो लोगो होमबालाय माथो सिनाखि जाबायानो ना औ नै अखाया गाबायानो माथो दे बिदिब्ला आं थांनोसै गामि गाज्रि मोनाबा दोनलांनोसै दे आं नोंखौ जेबो नङा दे गोरोन्थि दासान
फै बाइकआव गाखो फै जागोन दे